बिसायख'थि समाव सरकारा मोजां खोथा होननानै बुजायफैयो नाथाय देरहालांब्ला जोंखौ रावबो नायफिना। बेमार आजाराव गोग्लैब्ला देहा फाहामसालियाव लांनो थाखाय गंसेबो गारिया लामा गाज्रिनि थाखायनो जोंनि गामियाव फैनो हाया। जोंनि गामिनि बेबायदि थासारिनि लामाखौ सरकारा जेबो नायसननाय गैयाबा इयुनाव जों भट होआबो जानो हागौ। बे बाथ्राखौ बुंदों 12 नं सालाकाथि बियाबनि सिङाव थानाय 6 नं बासबारि गामिनि दुखुथिया रायजो राजाफोरा। गैला गोदान सरकार गोजाम सरकार जोंखौ मोजां होननानै बुरखायफैयो। दिनै गावसोरो देरहालांजोबबाथाय जोंखौ नायफिना। बिसायख'थिनि समाव सरकारा गामि थांना बायदि खोथा बुंना भट बिहोयो नाथाय लामा गंसेखौनो लुनानै होनो हायैया जोबोद दुखुनांथाव। क'क्राझार जिल्ला 12 नं सालाकाथि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय कारिगाव थारं सेरफां बिसिडिसि बेन्दोंनि 6 नं बासबारि गामियाव रायजो जाबोनाय रायजो राजाफोरनि हान्थिग्रा गामिनि आंगो लामाया दैज्लां बोथोर फैनाय लोगो लोगोनो फुख्रिनि महर लानो हमदों। बे गामिनि रायजो राजाफ्रा सरकारनिफ्राय जेबो मदद मोनालासेनो दिनै नखरफायाव 2000 रां खांनानै गावसिनि गामिनि हाब्रु दैब्रुजों बुंफबनाय बे 2 किमिसो लावथाइनि लामाखौ खोनानै लानो गोनां जादों। 6 नं बासबारि गामिनि रायजो राजाफ्रा रायजोयैनो ओंखारनानै गामिनि लामाखौ खोनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिनानै लानि। बे हाबाखौ लामाखौ जोङो एजेन्डा लानानै मावनाय जादों। दिनै फिसा फिसौ लोमजाबाबो बेमार आजार जाब्लाबो गारि हमब्लाबो गारि बिगोमायानो फैया नोंसिनाव लामा थिग गैया जों थांनानै मानो गारिखौ खस्थ' होनो होननानै फैया। बिदिनो स्कुलाव थांग्रा खुदियाफोर हिनजावसा हौवासा बहुद खस्थ' नुयो गालेन गुलेन गोलैयो लामा थिग नङिनि जुनैनो। दा बेफोरखौ नुनानै जोंनि रायजोआ बहुद दुखु नांनानै दिनै बे खामानिखौ खर प्रति 2000 नांथोंसै सान्दा कालेक्सन खालामनानैबाबो जों खोनांगौलगिया जाबाय। जोंनि थाखाय रावबो गैला। गोदान सरकार गोजाम सरकार जोंखौ मोजां होननानै बुरखायफैयो। दिनै गावसोरो देरहालांजोबबाथाय जोंखौ नायफिना। जेने फार्स्टआवनो फैयो बिसोरो नोंसिनि लामाखौ एजेन्डा लाग्रोबाय नोंसिनिखौनो मावग्रोगोन होननानै बुरखायो। दिनै भटखौ मोनलांबाथाय जोंखौनो नायफिना। जोंहा बहुद दुखु बिसि फिसा लानानै जों संसार जानाय। दा फिसाफोरनि थाखायबो जोङो नायबाय जाया। दिनै जोङो लैहोर थांनानै दिनै भट केन्द्रआवबो जोङो बुङो बिसोर मिटिं खालामफैब्लाबो जोङो बुङो जोंनो लामाखौ खालामदो। जों गथ' गथाय बहुद बेमार आजार जायोबा बहुद खस्थ' मोनो जोंनो लामाखौ नांग्रोगौ होननानै बुङो। नोंथांमोननि गामि? जोंनि गामिया जादों 6 नं बासबारि। रेजिस्टार जानायाव आवगायाव जादों फार्स्टआव जोङो लादोंमोन गोदान समाव दाब्रि होननानैहाय लादोंमोन नामखौ। जोङो जाबाय बहाय बसत खालामनाया 42 बोसोर 1980 बोसोराव जोङो बे 80 सालाव बहाय हाबदों। बेनिफ्राय जोङो दासिम माने 42 बोसोर जाबाय जोङो दासिमबो रायजो जानाया। जों दाबो सरकारनि मोनसेबो मोनथाय मोनाखै। दा बे हिसाबैनो जोङो खुदियाफोरनि स्कुलनि सोमोन्दै बाजाराव थांनायनि सोमोन्दै आरो हनै बेमार आजार जानायनि सोमोन्दै दुखु नांनानै बे खामानिखौ जोङो मावनाय जादों। बाबु बिटिसि बियाव हिसाबै सोरनि? सालाकाथि समस्थियाव गोलैयो। सालाकाथि समस्ति। औ थांनाय सम एसेबो जों मोनाखै। आरो गोदान सरकाराबो गोदान सरकाराबो जोंखौ नायफिनाखै। दा ओरैबायदि जानानै दङ आरोखि। गोदान सरकारखौथ' जोङो सावरायबायमोन सावरायबाबो नायफिना। माबाफोर खावलायहरनो सानो नामा जोंनि बे रादाबनि गेजेरजों? खावलायनायाथ' मा खालामनो जागौबा जों सानदोंमोन। दा जायैखायनो जे बे खामानिखौ जों मावनाय जादों। जायोबाथ' मोजां अनहरोबाथ' जोंहाबो संसार जानो थाखाय फिसा फिसौ खांबाय। दा फिसाफ्राबो खस्थ' बिसि फिसा लोमजाबा साजाबा जोंबो खस्थ'। दा खुनै जायहा गारि मालिक बे गारिखौ जोङो बेमार आजार लांनो थाखाय हस्पिटालाव हमो। नोंसिनि लामा गाज्रियाव जों गारिखौ खस्थ' होनो जों मानो थांनो दस्राखौ हम जोंखौ आसा दाखालाम होननानै बुंहरो। बेसे गोलाव बियो? दा बर्थमान जों लानाया 2 माइलसो जागोन खोमा बै आवदांनिफ्राय नैबेसिम। 2 माइल? औ 2 किल'मिटार। औ हादराव जायो इलेक्सन दिन फैबाथाय हनै
जागोन होननानै बुरखायफैयो लामानि हालोदा जेनेबा दैज्लां समाव माबायदि बहुद खस्थ' एखेबारे हान्थुनि बारो हाब्रुआनो औ आरो दाथ' जिबादि बेथ' फुरा दै जायो बे लामाया आवगायाव एसे जोङो बोसोरनि सिगां एसे रिपेयार खालामदोंमोन बे रिपेयार खालामाबाथ' दा एखे थाबायजा ओरैबायदि अबस्था जागौमोन फार्स्टआवथ' आर्मिफोरनि बे मा मेगजिं ना मा बेनो गोमा गुलायलांदों एरियानि मानसिफ्रा खस्थ' मोनगासिनो दं आरोखि ओरैबो जाम्फै ओमफ्राय फुरा अखा जायोबा बे बाना जायोबा बे लामाजों एखेबारे दै जाम्फैनि ओरैबो जाम्फै बे दैया लामाजोंसो बोहैयो ओमफ्राय दा बिनि थाखायनो जोङो माने आगोलबो गोजाम सरखारनोबो जोङो बेखौ बुंखादोंमोन आरो गावसोरबो बुंदोंमोन मावनानै होगोन होननानै ओमफ्राय दासिमबो गैया आरोखि 17 बोसोर थांबाय आगोलनियाबो बिसोर मावनानै होआखिसै ओमफ्राय दानि गोदान सरखाराबो ओमफ्राय दा जोंखौ जेबो खेल खालामाखिसै दा बिनि थाखायनो जोङो दुखु मोननानै जोङो जोंनि गामिजोंनो जोंनि गामियाव दा 90 घरनि बारा दङ आरोखि 90 घरनि बारायाव जों दा बेखौनो जों सानलायलायनानै जों रायजोजोंनो मावनोसै गावसोर जोंखौहाय नायस'नाखिसैबा गावसोर उनावहाय मा दायथ' लायो बेखौ जों साननानै दा मावनाय जादों गोदान सरखारा माने जोंथ' खावलायगासिनो दङ खावलायनायनि गेजेरावबाबो जोंखौ ओमफ्राय जेबो खबर लायाखै आरो ओरैहाय दहला दं गासैबो दैया ओरै अभार जाजोबो ओमफ्राय माइखौनो गायनो मोना जोङो बे दुब्लिया गासैबो ओमफ्राय बाना जाजोबो नाव जावजालायो दा बे लामाया बै समनिफ्रायनो माने जों हा गोदान सोरजिजेननायनिफ्रायनो बे लामाया गिबिनि लामाखामोन आरो हो नाथाय बे गिबि लामाखौनो दिनै नायालासिनो दिनै गुबुन गैथारि लामाखौसो लामा बानायदों माने मोजां गोजौ साज्रां जायगाफोरखौसो हा एसे गारनानै लामा बानायदों नाथाय जोंनि बे जायगा बेसेबांबा गोथौ थला थ्रोब अब्लाबो हान्थुसे दै बोहैयो दैज्लाङावहाय गथ'फ्रा बिजों स्कुलाव थांनो हाया एखनबा स्कुलाव थाङालासिनो न'आव थाबाय थानाङो अखा हाब्ला आरो गारि मटर साइकेलखौनो जोङो एखनब्ला डिलारनिसिम जोङो माइरं लांफैनो फैयोब्लाबो जोङो बिसिम फैनो हाया ओरैबायदि हालोदाव आरोखि जोङो नाथाय जों बेखौ दुखु मोननानै दिनै रायजो राजा जेखि जाया गथ' गथायनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायखौ दोनथ'नानैब्लाबो जों रायजो राजाफ्रा माने बिसिबांखि थाखा थाङा जों खांनानै मावसिगोन होननानै बेखौ जोङो जुजिनानै माने मिथिं लिंथुमलायनानै सावरायलायनानै बे खामानिखौ दिनै मावनाय जादों आरो जोंनो जुदि बे लामाफोरखौ जुदि मोजाङै क्लियार खालामना होआबा जोङो माने अबे सरकारा गोदानब्लाबो गोजामब्लाबो जायखिया जोङो दुखुनांथाव बाथ्रा जोंनि रायजो राजाफ्रा माने गोसोआव दुखु मोननानै थाबाय हय भटबो होआ जानो हागौ हय दलरबो थानो हागौ ओरैबायदिसो खालामनो हागौ आरोखि रायजो राजाफोरनि खोथा दा आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'। गोजोनथाव खौरां नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना नोंथाङा जिंगा दासि बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन रोखोम आगरनि दख'ना जेरै आगर गुबै आर'नाइ फारौ मेगन दावराइ मोख्रेब बिदन माथा बिदन आगर जिं आगर इन्दि जि आरो मुगा बायदि गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360